रायजोआव दासान्दि बारदों बिसायख'थिनि दुंहाव बार। गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि खुंजागोन 41 नं मानास बिधान सभा बियाब। 41 नं मानास बिधान सभा बियाबाव सालबारि ब्लक बिपिएफनि लोगो आफादगिरि अमल बर'खौ हास्थायदों रायजोआ। रायजोनि हास्थायनाय बायदियै 13 मार्चआव बिपिएफनि गाहाय नेहाथारि मनेस्वर ब्रह्मनि आखायाव अमल बर'आ दोलोनि मावथिफोरखौ लाफानानै बिजाथिलाइ होयो। बिजाथिखौ लानानै सालबारियाव खौरां मेल हांख्रायदों। 70 बोसोरसो गावनि बेसेन गोसा भटखौ खोला फारसे सरभग बिधान सभा बियाबाव होगासिनो दंमोन। बेनि गेजेरावनो भबानिपुर बिधान सभा बियाबावबो गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै रायजो राजाफोरा मेंनाय मोनबाय। जायनि जाहोनाव साहा फारसे जेबो जौगानाय हाबा मावनानै होआखै। बेनि थाखायनो ओनसोलनि जौगानायखौ हाबा मावनो थाखाय सालबारि जायगानिनो सासे गोख्रों बिजाथि महरै अमल बर'खौनो नांगौ होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। दा बाथ्राया जाबाय गोदान दाजानाय मानास बिधान सभा बियाबा सोर राजखान्थि दोलोनि आखायाव थांगोन। ना बिपिएफ, ना इउपिपिएल, ना कंग्रेस, ना रायजो दल। बे बियाबनि भटनि बिदिन्थियाव जुदि नों नायनो थाङोब्ला अब्ला बियाबाव बर', असमिया, बाङालि, मुसलमान, नेपालि, कच राजबंसि, आदिबासि भटार दं। बिधान सभा बिसायख'थिखौ मिरु खालामनानै रायजोनि राजखान्थि थासारिया आथिखालाव दुंहाव। दा बाथ्राया जाबाय मानास बिधान सभा बियाबाव सासे गोख्रों आरो गासै हारि माहारिजों गनायजाथाव बिजाथि महरै सालबारि ब्लक बिपिएफनि लोगो आफादगिरि अमल बर'खौ रायजोफ्रा हास्थायदों। फैगौ बिसायख'थियाव जोंनि जि 41 नं मानास समष्टियाव बिजाथि महरै जोङो अमल बर' बिथांखौ बिजाथि महरै मोननो लुगैदों। बे मोननो लुगैनायनि खार'नैनो दिनै जोङो जोंनि बिपिएफ दोलोनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारखौ बे प्रेसमिटनि गेजेरजोंनो मिथिहरनो थाखाय दिनैनि बे प्रेसमिटखौ लानाय जादों। बिथाङा आर'जलाइफोर गथायबाय नामा? बिथाङा दाख्लै बावै 13 तारिख खालि अलरेडि बिपिएफ दोलोनिनो नेहाथारि मनेस्वर बसुमतारी ब्रह्म सारनो आर'जलाइ बिलाइखौ गथायदों। बिथाङा टिकेट मोनोब्ला देरहासारनायखौ आखा खालामदों नोंथांमोना? रायजो राजानिफ्राय माबायदि हेफाजाबखौ मोनदों? निस्सय जोङो रायजो राजानिफ्राय जथेस्थ' अननाय मोनदों आरो रायजो राजानिफ्राय जोङो थोजासे जोंनि फैगौ बिसायख'थिनि सोमोन्दै जों जेब्ला सावरायो बिथांमोना जोंनो स्पष्ट हिसाबैनो जोंनो बे खोथाखौ बुंनानै होदों जे जोंनो प्रपार सालबारिनि बिजाथि महरै नांगौ। मानो होनोब्ला जोङो दिनै 70 बोसोर अलरेडि जोङो खोला साइडखैजानिनो जेरैहाय सरभग समष्टिनि गेजेरावबो बेफोरबायदिनो 70 बोसोर अलरेडि जोङो जोंनि मैल'बान भटखौ होगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोंनि ओनसोल साहा ओनसोलाव जेबो डेभेलप नुनो मोनाखै। बेफोरबायदिनो भबानिपुर समष्टियावबो बेफोरबायदिनो 70 बोसोरसो जालांबाय। बेहायबो जोङो गासैबो रायजोफोरा माने भट होयै होयै मेंनाय रखम जानानै दिनैनि गेजेराव जोंनि बे ओनसोलनि डेभेलपनि थाखाय बे ओनसोलनि जौगानायखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि प्रपार सालबारिनिनो सासे गोख्रों बिजाथि आरो गोग्गो बिजाथि महरै अमल बर'खौनो मोननो थाखाय लुगैदों आरो लुगैनायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलफोरखौ फोसाबनायजों लोगोसे बे ओनसोलखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि बेकार समस्याफोरखौ समाधान खालामनायजों लोगोसे देरहासार हरनानै जोंनि मैल'बान भटखौ होनानै बिथांखौ दिसपुर बायदियाव फथायहरनानै जोंनि बे ओनसोलखौ फोसाबनो थाखाय थोजासे बिथांनि सायाव जोंहा फोथायनाय आरो बिसाक बिनि खार'नैनो जों अमल बर'खौ जिखुनु प्रकारै रायजोफोरनि दारै आरो साफ्रोमबो रायजोफोरखौ खावलायनायनि गेजेरजों जोंनि मैल'बान भटखौ होनानै जाहाथे अमल बर'खौ जों गुवाहाटीहालागै फथायहरनो हायो बेखौनो खावलायदों। आरो बेजों लोगोसे गामि खना खनलानि गासैबो रायजोफोरानो बे जोंनि बे खावलायनाय बे जोंनि आर'ज गाबहैनाय बेखौ बिथांमोना गनायना लानानै निश्चय फैबाय थानाय जे बिसायख'थियाव बिधान सभानि जे बिसायख'थियाव बेहाय भट होनानै देरहासार हरगोन होननानै थोजासे जोंखौ प्रतिश्रुति होदों।
बेसेबांसो दं ओरैनो भटारा मानासाव? मानासाव जोंनि गासै टटेल भटआ क्लियारलि जोंनिफ्राय फैयाखैब्लाबो जोङो जोंनि दा बर्तमान 2,06,000 बेफोरबायदि सामथिं बेसेबांबा भट दं होननानै जों खोनाना मोन्दों आरो बेनि गेजेरावनो जोंनि बर' भटआ 57 अर्थात माने 57,000 भट दं होननानै अलरेडि जों नुनानै मोन्दों आरो बेनि गेजेरजोंनो एसामिस भटआ 60,000सो भट दं होननानै जों मिथिनानै मोन्दों आरो बेजों लोगोसेनो जे जोंनि मुस्लिम भाइ हकलनि बिथांमोननि जि माने भट बिथांमोननि भटआ गासै 47,000 भट दं होननानै जों अलरेडि ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिनानै मोन्दों। मानास बिधान सभायाव साबैसे ओरैनो केन्डिडेटआ आर'जलाइ गथायखो नोंथांमोननि मिथिनाय बायदि? मानास समष्टियाव गासै बुरजायैनो जागोन बधय किन्तु किसुमाना होआखै अलरेडि जों खोनाना मोननाय बायदि दा 3 4सो बिजाथिया आर'जलाइ गथायबाय होननानै जों बे ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनानै मोन्दों।